हेलो लोगोफोर, बे समाव मोनसे गोदान भिडिअ लाबोदों आरो बे जाहैबाय नोंथांमोननि थाखाय नोट्स लाबोनाय। बे नोट्सआ मा दं नोंथांमोना नायबानो जाबाय। दाबो मोनब्रै नभेल एबा सल'माफोरनि सायाव लाबोनाय जादों। बेयो जाहैबाय फार्स्टआव दङ नै आलाइस्रि सल'मा मनरन्जन लाहारी बिथांनि। बे आलाइस्रि सल'मायाव नुजानाय समाजारि सावगारिफोरखौ बेखेवनानै लिर। बे मोनसे गासैखौबो बाहाय सोफानाय जादों। बेयाव गासै पेज मोनब्रै मोनबाहालागै दङ। बेखौ नोंथांमोना मोनगोन। बेनिफ्राय नेक्स्टआव जाहैबाय मोनसेया जाहैबाय मा नै बेवहाय दङ सिगुन राजा फावथाय। नैबे जाबाय द्रामानि एबा फावथायनि थुनफावथायनि सायाव फैलायबाय। सिगुन राजा थुनफावथायनि जतेन्द्रनाथ बर' बिथांनि। बिनि सायाव माने गुबै राव एबा बे थुनफावथायाव नुजानाय मा समाजारि सावगारि दङ, मा होनो केरेक्टारिस्टिक्सफोर दङ, बेफोर गासैखौबो बेयाव सोफानाय जादों। दा बेनि मोनसे नट, बेबो बुरजा पेजनि। बेनिफ्राय आरो मोनसेया जाहैबाय मा भिडिअआ गोलाव जागोन, बेखायनो आं बेसेबां गाहायाव बेसेबां पेज मा पेजाव मा दं बेखौ बुंथ'ला। नाथाय गासैखौबो PDF फाइल नोंथांमोना मोनखागोन जिहेतु। बेनिफ्राय दं खोमसिनिफ्राय सोरांथिं कातिन्द्र स्वर्गियारिनि बिथांनि सल'मा, जाय जोबोद मुंदांखा। दा बेनिबो नोंथांमोना मा मोनगोन गुबै राव एबा सल'मानि समाजारि सावगारि बेखौ नुनो मोननाय जागोन। दा बे मोनसे। आरोबाव मोनसेया जाहैबाय मा खेबसेनो मोनब्रै मोनगोन नोंथांमोना। नैबे जाहैबाय दुखास्रि फावथाय। बे जाहैबाय दुखास्रि फावथाय उपेन चन्द्र नार्जारी बिथांनि। बे दुखास्रि फावथायनि सायाव मा बिजिरनाय एबा समाजारि सावगारि बेफोर गासैखौबो सावरायनानै लिरनाय। दा बे नोंथांमोननि थाखाय जायखिजाया अबेबा मोनसे खोलोबाव जुदि गोरोबदोंबा नोंथांमोना लानो हागोन बेखौ। एसे टाइपनि लिरनो थिननाय बेयावबो गोरोबगोन, सानस्रि बिजिरनानै लिरनो थिननाय बेयावबो गोरोबगोन, आरो गुबै राव लिरनो थिननाय बेबो गोरोबगोन, समाजारि सावगारि बेबो गोरोबगोन। दा बे मोनब्रैमोन। बेनिफ्राय गुबुन गुबुन नोंथांमोना नट्स नांगौबा नोंथांमोना डिसक्रिपसनाव लिंक दङ, बड' मेजर नङाबा बर' नट्स, बेफोर डिसक्रिपसननि लिंकफोरखौ नाय, होमबानो नुगोन। बेनिफ्राय नैबे मोनब्रैनि PDFआ नोंथांमोना फार्स्टआवनो मोनगोन लिंक 1, लिंक 2, लिंक 3 होननानै। दा बेयाव नोंथांमोना क्लिक खालामनानै अपेन खालामनानै नायनो हागोन, डाउनलड खालामनो हागोन। बेबायदि नोंथांमोना गोसोबायदि लानो हागोन। दा बेखिनिमोन। अब्ला एसेनोसै, शेयार खालामना हो।